निबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दिनै आसामनि गिबिसारिफोरनि बिलाइफोराव सेबखांजानाय मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंहोनो थाखाय नुजाथिदों। गिबियावनो आं लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। मोनसे खोथाखौ बुंनानै दोनखायो, गासिबो रादाबखौ फरायजोबनो हाया। जोंनियाव गां 11 रादाब बिलाइ दङ। जोङो गिदिरखौल' मैखोम रादाबफोरखौल' फरायगोन। नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै मोजाङै फरायबा मोनजोबगोन। गिबि रादाबा जाबाय आसामावबो तालिबाननि मददगिरि सा 14 हमजाबाय। बेफोरबादि मानसिखौ जोंनि हादोर आरो रायजोआवबो दं होननानै जोङो आगोलनिफ्राय एसे सानखादोंमोन। बिदि मौलबादिफोरा थायो, थिउरियाफोरा बा थिउरियाखौ मदद खालामग्रा पेट्रन्स होग्रा मानसि थायो। फेसबुकआव तालिबानखौ मदद खालामनाय पस्ट होना बाक्सानि सासे खौरांगिरिया हमजादों। बेबो खौरांगिरिसो आरो नामा रफिकुल इस्लाम। मा जागोन बिसोरनि सिन्ताधाराजों? बेनिफ्राय चिरां जिल्लानि शिशुबारि रिलिफ केम्पआव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया नायदिंहैदों शिशुबारि। बेनिफ्राय जाबाय चिरांनि देवस्रियाव मैदेरनि दुमदाखाल। आरो मोनसे रादाबा जाबाय गुवाहाटी नोगोरमानि सुबुंफोरा जायफोर कर'ना भेक्सिन लायाखै बिसोरनि थाखाय आसाम सोरखारा फोसावदों हेल्पलाइन नाम्बार। बे नम्बरजों रायलायहरबानो बा खोन्थाहरबानो भेक्सिन मोनगोन मोना, गैगोन गैया बेखौ मिथिनो हागोन। बेनिफ्राय आफगानिस्तानाव नखर दावहानि इसारा। आफगानिस्तानाव नखर दावहानि इसारा। बेनिफ्राय जाबाय आसामाव 2022निफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि थानाय नंला, सेनियर सेकेन्डारिल' जासिगोन। बे जाबाय। बेनिफ्राय जाबाय मा सुजुथायाव दङ जौगाखांनायनि लामायाव टेररिज्मनि गोहोम। आफगानिस्तानाव तालिबाननि बेरेखायै नौनारिफोरा लामायाव। बे मोनसे नोजोरथावना बाथ्रा जे आफगानिस्तानाव तालिबानफोरा सोरखार दानो आवगायगासिनो दङ गासै दखल खालामनानै। नाथाय नौनारिफ्राबो फायसायाखै। जे पन्सिर होननाय जि हायेनारि ओनसोल, बेहाय रायजोफोरा आगोलनिफ्राय सिगांनिफ्रायनो तालिबानफोरखौ मदद खालामबोखायाखैमोन। बे रादाबखौ नोंथांमोना इंखं दिनैनि इंखंखौ जगार खालामनानै फरायब्ला मिथिनो हागोन। बेनिफ्राय बाक्सायाव मानै मैदेरखौ कारेन्ट सर्ट खालामनानै बा कारेन्ट सर्ट होनानै जिउ फोजोबदों रसेन देउरिया आरो बे गावनो थानायाव हमजानांबायबो। बेनिफ्राय गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे गुवाहाटीयाव सासे ग्रेप्तार। बेनिफ्राय मोनसे रादाब दंबावो, खेलानि रादाब। बे जाबाय 35 बोसोर बैसोनि टेनिस गेलेगिरि राफेल नादाला बे बोसोरनि टेनिस कर्टआव फैफिननो हालिया। मा जाखोबा? मानो गेलेनो हालिया? जसप्रीत बुमराया ब्रिसबेनआव 4थि टेस्ट मेचनिफ्राय बाहेर खालामजादों। बेखिनियानोसै रादाबा। दा जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ। बे जाबाय अग्रदूत। आसामाव गोबां बिसानाव रानजानाय बायजानाय रादाब बिलाइ। गिबियावनो जाबाय हटवारे आरम्भ तालिबाনৰ শাসন। आफगानिस्तानखौ तालिबानफोरा
पन्सेरनि बादै गासैखौबो दखल खालामबाय होननानै बुंजायो आरो बिसोरो दा सोरखार दानो सिगांदों आरो बिसोर फटवा होदों बे धोरोमाव फटवा होननाय दङ खालि फटवा माबा मोनसे जाबाथाय फटवा खोनासंनोनो बाथावथाव बे सोदोबखौ विद्यालयफोरा विश्वविद्यालय पुरुष महिलार एकेलगे शिक्षा ग्रहण निषिद्ध हेरातत तालिबानर घोषणा हेरात होननायाव तालिबानफोरा फोसावदों जे सोलोंसालिफोराव हिन्जाव हौवा ज' सोलोंथाइ लानो मोननाय नङा को एजुकेशन गैया आरो काबुलाव तालिबान नेता मोल्ला बेरादरर उपस्थिति जल्पना कल्पना आरम्भ काबुलाव मोल्ला बेरादराव नुजाथिफैबाय आरो बेखौनो हादोरगिरि खालामनायनि माखासे मानि फेक्सना सानदों दा मा जायो जों नेनानै थानोसै बेनिफ्राय जाबाय मा काबुलर পৰা নিরাপদে আহিল 85 জন ভারতীয় তে काबुलनिफ्राय 85 भारतारिफोरा मोजां मोजां गावनि हादोराव फैफिननो हाबाय एसेखिनिया खिगु हासुगु जालायनाय थासारि जादोंमोन बिसोरहा गिनायावनो गुवाहाटी दैनिक आक्रांत 1000 हर हंका मन्त्रि गिथाव जादों गुवाहाटीयाव कर'नाया बांसिन बावनो हागौ बांसिननो निजि इंगित बेखौ जों मैया मोननो हादों उत्तर पूब एतिया आधुनिक भारतर इन्जिन बेखौ सर्बानन्द सनवाला बुंदों जे सा सानजा भारतनि बे ओनसोला भारतनि इन्जिन बेनो बोगोन बडिखौ भारतआ गासै मोनसे बडि आरो नर्थ इस्टआ इन्जिन बे आरो निरीक्षणखौ तालिबानक समर्थन কৰি অসম आरक्षीर जालत 14 जन जे तालिबान आफगानिस्तानाव तालिबान बिसोरो बिराद अत्याचार खालामदों मानसिफोर गावथारलाबायदों बेखौनो साबजानाय मोनदों मदद होदों साबायखर बावदों आसामनि गोबाङा भारतनि गोबाङा दा आसामनिखौ मैया सा 14 हमनो मोनबाय आरो दंबावो बिसोरखौबो हमबावनांगौ एक राष्ट्र एक रेशन आरम्भ हल अखमत मोनसे हादोर आरो गांसे रेशन कार्ड बियो मैयानिफ्राय जुरिनाबाय बेनिफ्राय जाबाय मा उत्तर पूबर माजेरे ब्रह्मपुत्र बराकर हते बंगोपसागरर जलपथ हुसल करा हब आसामनि आगुनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाला दा मिरु सोरखारनि सासे बिबान गोनां मन्त्रि जाबाय आरो बियो बिबान मोनदों दै लामा बेहाय बिबान मोननानै बिथाङा बुंदों मा जि सा सानजा माने नर्थ इस्ट रिजियन आसाम अरुणाचल मेघालय नागालेण्ड मणिपुर बेफोरबादिखौ लानानै जे बे ब्रह्मपुत्रजों बंगोपसागराव थांनाय बे दै लामाखौ खालामनाय जागोन जाहाजफोर सलायगोन माल रोगागोन मानसिखौ लाङाबाबो बे आरो बेनिफ्राय जाबाय मा मोनसे रादाब निश्चिन्न हल मानर आक्रमणर भयाबहतार साक्षी कतौहला आसामनि कतौहला मोनसे जायगा जेराव बार्मिसफोरा बै समनि मानफोरा जोबोद अत्याचार खालामदोंमोन 1826 नि सिगां 1826 मायथाइनि सिगां जे दावहा जादोंमोन बा अत्याचार जादोंमोन माननि बे मोनसे सिन दंमोन कतौहलायाव दिनै दैया बेखौ लोमसावबाय खुरखानानै लांबाय दा बे सिनफोरा गैलिया बिदि जादों आरोखि 1 सेप्तेम्बरफोरा चुरान्त बरखर श्रेणीर पाठदान आरम्भ हब जोंनि सोलोंथाइ मन्त्रि डाक्टर रनस पेगुआ बुंदों जे स्कुला खुलिगोन नाथाय 9 10 नङा 11 12 नङा मा 9 को बाद 11 को बाद खालि बे जे फाइनल इयार जोबथा बोसोर बे क्लास 10
आरो क्लास 12 निल' क्लास जागोन मा जाबावनो बेनिफ्राय खेलानि रादाब टकिअ अनुशीलन पेरालिम्पिक दलर जोंनि भारतनि जि अलिम्पिक गेलेनो थांनाय टकिअ नाथाय बे अलिम्पिकआ आबुं अलिम्पिक नङा बेयो पेरा अलिम्पिकसो बेहाय जोंनि हादोरनि गेलेगिरिफोरा प्रेक्टिस खालामगासिनो दङ बेखौ होनदों बेनिफ्राय जाबाय मा पेट अमेन बिमला राय क'क्राझारनि सासे आइजो गामि गामि हिन्जावफोरनो बे नेपकिन फानो जोबोद सहाय खालामो बेखौनो गुवाहाटीयाव पुलिसा माने सन्देह खालामनानै हमनानै माबा माबि सिग्रोमदोंमोन बेनिफ्राय जाबाय मा भुमिर तलते आसे बृहत गुप्तधन आफगानिस्ताननि रादाब बियो मा दोहोन दङ सायाव आफगानिस्ताना मोनसे गोरिब हादोर नाथाय बिनि हा सिङाव जोबोद बेसेन गोसा मुवाफोर दङ मिनारेल्स दङ बे आरो बेनो आफगानिस्ताननि जि रांखान्थि बेखौ गोख्रों खालामगोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय काटार अपराधी शिक्षक दलियाई से बिमान कथलि सासे बिमाया गाव थैबा थैगोन नाथाय फिसाया जाहाथे थांनानै थायो बेनि थाखाय बियो बाहेरानि गावहा बाहेराथिं दङ सिङाव बिरखं गाथोन बे बिरखं गाथोननि वालनि गोजौआव आरोबाव काटार दङ थेवबो बेजोंनो खुबैहरदों फिसाखौ बे अनाखाना सिनारि जादों मानोना गथ'आ थांनानै तारकातायाव नांथाहैनाय बादि जादोंमोन काटार पार्करा हातमहिया हिकुये पालिपिट्रि स्पर्क आरो गथ'नि बैसोआ बेसेबांमोन 7 दानल'मोन 7 बोसोर नङा 7 दानल'मोन बे निजर हत्यार मुहुर्तलै अहहाय अपेक्षा आफगानिस्ताननि प्रथम महिला मेयर आफगानिस्ताननि गिबि जि आइजो मेयर बेयाव हमजाबाय आरो गावखौ माब्ला बुथारगोन बै समसिम बियो जोबोद दुखुनांथावै नेनानै दङ पलायनर खुरुंगा लुपवात तालिबानर हातते अर्पण निजर भबिष्यत बे आइजोआ खारखुमानायनि खाबु मोनाखिसै आरो दा तालिबाननि आखायाव गोग्लैबाय ते अग्रदूतनिफ्रायबो बेखिनियानोसै दानिया जों असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव थांनोसै बेहायबो अग्रदूतआव थानाय रादाबफोरानो दंसै अब्लाबो नैबेखौ आरो फरायफिनबावनोसै आफगानिस्तान जेहादी रूपी निरपेक्ष क्षमता दखलत राज्यर प्रान्ते प्रान्ते उल्लाख जोंनि आसाम हादोर सायाव खना खनला कलगासी मोहनबुरी मन्दियाफोर जैनाफोर होननाय जायगा जेराव खालि मुस्लिम मानसिल' दं बेहाय बे माखासे मानसिफोरा तालिबाननि देरहासारनायाव जोबोद खुसि मोननानै रंजादों बमा गावदों बे दा बेफोरखौ एसे रादाब मोननानै आसाम सोरखारा सा 14 ना 15खौ हमनो मोनबाय आरो हमनांगौ नङाबा बाद्रायगोन जिलाय जिलाय अलायसो तालिबानर समर्थक मोनफ्रोमबो जिल्लायावनो तालिबाननि मददगिरि एबा अनसायगिरि ओंखारदों बेनिफ्राय जाबाय मा अखमत थाखि तालिबानक समर्थनर हाहक पानेकट हायदर हुसेना बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा जोबोद मोजां मानसि बिथाङा बुंदों जे आसामाव थानानै तालिबानखौ समर्थन खालामनाय अनसायनाय बे गोहोखौ बहा मोनखो काश्मीरर सन्त्रासर भाबे तालिबानर सहाय बिसारिले हिजबुले मा होनबावनो हिजबुल होननाय जि थिउरिया हान्जा बियो काश्मीरखौ गाग्लोबनो थाखाय तालिबाननि मदद नागिरदों होमबा मा खालामनांगौ बिसोरखौ बिनि उनाव जाबाय बिमान बन्दरर पराय 150 भारतीय अपहरण और पिছত मुक्ति ते
बिरखं गाथोननिफ्रायनो 150 भारतारिफोरखौ लांखारदोंमोन नाथाय उनाव आरो उदांस्रि होफिनदों दे बेफोर रादाब जोबोद अनाखाना रादाब गिथाव बाथाव नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायदो गोबां बाथ्रा मिथिनो हागोन बेनिफ्राय बीजेपी नेतार भातृ ट्राकत 11 लाखर अरुणाचलीफोरा जब्द बिदाया बीजेपीनि दैदेनगिरि आरो फंबाया बिनि आसिला लानानै 2 नम्बरी आरो गाज्रि खामानि मावगासिनो दं बिनि ट्राकआव 11 लाख रांनि अरुणाचलनि जौ हमनो मोनदों जौ रोगादों मा होननो बिनिफ्राय नैबे लाजिथाव मोनसे आरो रादाब आसाम सरकारनि विधानसभा स्थायी समिति आजब कांड विधानसभानि आइन आफादनि आसाम आइन आफादनि मोनसे लाजिथावना थांखि आरो खामानि खुसरा दखान समूहर जरियते आबगारिफोरा बिक्री बृद्धिर निर्देश जौ फाननायनि माबा गानि लाइसेन्स होनो थांदों फिसा फिसा दखानिफोरखौबो जौ फान दा सरकारा खालि टेक्सल' मोननांगौ मा होनबावनो इनकाम खालामनांगौ आरो बे इनकामनि गोबाङानो मन्त्रि एमएलए नि जेबायाव थांगोन गारि मटर दाब्रायगोन बेनिफ्राय दिसपुराव जानुनि जारि दिसपुराव मोनसे फोसावलाय होदों बेहाय होनदोंमा दुटातकै अधिक सन्तान हले नापाबो सरकारि साकरि सानैनि बारा फिसा खांनायफोरा साख्रि मोननाय नङा सरकारि साख्रि मोननाय नङा बेनिफ्राय काबुलत उपस्थित शीर्ष तालिबान नेता बारादार मोल्ला बारादारा तालिबाननि नेता बे जेलावबो दंमोन आमेरिका अननानै बेखौ जेलनिफ्राय हगारदों दा बेनो माबा आफगानिस्ताननि हादोरगिरि जानो थांगासिनो दङ मा जायो नायदिनि जानो मोनमारगोन ना मोनमारा बेनिफ्राय देखो राजधानी महानगर प्रबल बृष्टिपात राजथावनि दिल्लीयाव जोबोर अखानो आरो दसेनो बाना जादों आरो मटर गारिफोर थाबथेलाबायनांगौ जादों बेनिफ्राय मेघालय मन्त्रि विधायक धन दाबि मोनसे थिउरिया हान्जा मेघालयनि HNLC होननाय बियो मेघालयनि मन्त्रि आरो एमएलए फोरनिफ्राय रां दाबि खालामदों बेखिनियानोसै बिनि उनाव जों थांदिनि नियमिया बार्तायावबो बेफोर रादाबानो दङ अब्लाबो नैबे मोनसे गाज्रि रादाब जेखौ मुगैथाव रादाब तेजपुराव পৰা आफ्रिका आमेरिकानि साइबार अपराधीर बृहत नेटवर्क दानसबाबो बेदर गोदाबाबो रागा जोबिबादि खामानि मावदों अखमिया जिउरि बुवारिर लज्जाक बिक्री करि बिदेशत पर्नोग्राफिर बेहा सोर खालामदों आरक्षीर जालत कम्पिउटार बिज्ञानर उच्च शिक्षित वाहिद आलम होननाय कम्पिउटार साइन्सनि सासे गोजौ डिग्रीधारी बे मानसियानो मोजां खामानि मावनो नागारै मोजां खामानि मावनो दोननानै बे आसामनि बे हिनजावफोरनि सिख्लाफोरनि लंथं देहानि बिजनेस खालामदों पर्नोग्राफि खालामदों जे राजकुन्द्राया जेरै खालामदों बे फिल्मद्राय खालामाखै बे भिडियोग्राफि खालामदों बे सैताना दा खालि जे हिरामणि दैमारि होननाय सासे बर' आइजोआ गावखौनो सावनानै लादों बिबो बेबादि जेयावनो गाज्रि मानसिनि जेयावनो नांदोंमोन बेखायनो आइजोफ्राल' नङा जों बयबो सांग्रां जानांगौ बेनिफ्राय অসমত সময় আছে তালিবানী বিশ্বজুৰি নিন্দিত আফগানিস্তানৰ কুখ্যাত তালিবানৰ সমৰ্থনত ছ'চিয়েল মিডিয়াত পোষ্ট দেশদ্ৰোহী 15 তালিবানীক গ্ৰেপ্তাৰ आसामावबो दङ तालिबानीफोर आरो तालिबान बे उदखारिफोरखौ खास्रि बिस्रि खामानि मावनो हाग्राफोरखौ
अनसायग्रा दङ समर्थन खालामदों दा बिसोरनिनो सा 15खौ हमनाय जाबाय मैया सावगारिफोरखौ होदों नोंथांमोना नाय माबायदि मानसि लेखा गोरोंबो दङ पुलिसबो दंबावलायनो सोरबा मा होननो बेनिफ्राय बंशनुक्रमे हस्तान्तर भूमि बन्दोबस्ती नामजारि सम्पन्न কৰিবলৈ निर्देश मुख्यमंत्री आसामनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया जे बंशगत फैनाय हानि सायाव जि दखल बिबौनि हाखौ बिफा मोनदों बिफानि हाखौ फिसाला मोनदों बिसोरनो बे भूमि पट्टा होनाय नामजारि खालामनाय बेफोरखौ गोख्रैनो मावनांगौ होननानै बुंदों नाथाय जोंनि मानसिफोरा गोबां थाखा बिजानायखाय बेफोरखौ मावनानै लायाखै दा गोबां जायगायाव हा गोमादों बरपेटा र'डआवबो बेबादि हाखौ नामजारि खालामनानै लायैनि थाखायनो गुबुनफोरजों सेजादों बर'फोरा गुवाहाटीर সকলো বাসিন্দাক 25-31 আগস্টের ভিতৰত দিব ভ্যাকসিন गुवाहाटीनि गासिबो थागिबि मानसिफोरखौनो नोगोरारिफोरखौनो 25 आगस्टनिफ्राय 30 आगस्टनि गेजेराव भ्याक्सिन होजोबनाय जागोन हायोना हाया बे उननि खोथा किन्तु खोथाखौ सरकारा बुंदों धेमाजिर माज मजियात भयंकर काण्ड धेमाजि होननाय जायगानि बे मोनसे लाजिथाव आरो गिख्रंथाव जाथाय सासे दुथां सेंग्राया जायनि मुङा रितु शर्मा बियो सानै आइजो फरायसाखौ सिखाजों दानदोंमोन गोसो थोनो प्रस्ताब होदोंमोन खोमा ओमफ्राय बेखौ ना खालामदों नोंथांमोना मानो थाखाय बिदि जादों बेखौ रादाबखौ बुथुमनानै फरायबा मोनगोन आरो रादाबा जाबाय नियमिया बार्ता बेनिफ्राय जाबाय मा इलेक्ट्रनिक पॉइंट डिवाइसत बायोमेट्रिकेर फुलअप मूल्यर सामग्री जे एक राष्ट्र एग्रेशन कार्डर मानचित्रत अखम दा आसामाबो एक राष्ट्र एग्रेशन कार्ड नि बे जि मेप बे मानसावगारियाव जायगा मोनबाय दा रन्जित दासआ बुंदों इलेक्ट्रनिक पॉइंट डिवाइसत बायोमेट्रिकेर फुलअप मूल्यर सामग्री बे जे रेशन कार्डफोरनि माबा कन्ट्रलनि दखाननि जानाय लोंनाय बेफोरखौ थाव संख्रि नङा मा माइरं सेनि दालि आरो केरासिन बेखौ बायोमेट्रिक सिस्टेमजों मोननो हागोन बिनि उनाव जाबाय मा खिलन्जियार भूमिदेह कृषि प्रकल्पर काम तीव्र हंखार जे सिपाझाराव जि गरुखुति होननाय जायगा दङ बेहाय आबादारि मोनसे प्रजेक्ट खालामनो आसाम सरकारा सिगांदों नाथाय हाखौ सोरनिफ्राय सेदों हा सेनाय बै हाफोरा सेजानाय बै हाफोरा थागिबि मानसिनिसो बिदिसिनि नङा जे नियमिया बार्तानिफ्राय बेखिनियानो बेनिफ्राय जों थांदिनि दाना आमार अखम होनना रादाब बिलाइयाव बेहायबो बेफोर रादाबानो दङ दा नैबेखौ फरायनोसै हाइकमान्डार सुटलिपेट सर्बानन्द हिमन्तय प्रशंसारे अपसाले परस्पर हाइकमान्डनि थोननायसो दिल्लीनि थोननाय नागपुरनि थोननाय आरो बेखायनो हिमन्तआ बाख्नायदों सर्बानन्द सनोवालखौ सर्बानन्द सनोवाला बाख्नायदों हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायफ्लानायसो गिबि मन्त्रि सेलायलायनायनि थाखाय बिसोर सानैनि गेजेराव सैलायि दंखायो दा हाइकमान्डनि थोननायावसो बिदिखौ मावदों होननानै बुंदों बेनिफ्राय जाबाय मा मूल्य बृद्धि हबय उपाय नाय हात दाङि दिले दिसपुरे मा लाजिथाव बाथ्रा बेसादनि दामा बांखागोननो बेखौ खमायनो हाया आरो दिसपुरा आखाइ दैखांबाय आरो रायजोफ्रा दा खैफोदाव गोग्लैबाय आरो बायनानै जा दाना आलुखौ 50 टाका केजियाव दालिखौ 150 टाका केजियाव बे आरो ट्रेफिक आरक्षी मारधर बीजेपी नेता ग्रेप्टार सासे बीजेपी नेताया ए ट्रेफिक पुलिसखौ लामा सामलायग्रा बे पुलिसखौ बुदों गावनि गारिखौ हमथादोंमोन खोमा दुथाङा बुबाय आरो
बे बेनिफ्राय मसलपुराव आरक्षीर अभियानाव ड्राग सरबराहकारि सह आटक दिनै जे सासे साथाम ड्राग रोगाग्रा सेंग्राखौ मसलपुराव हमनो मोनदों बे बेनिफ्राय जों थांदिनि गुबुन रादाब बिलाइयाव बे सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइ बेहाय बुंदों टेरर आउटफिट्स congratulating Taliban raises concern for India भारताव गोबां मानसिफोरा जाथोसे मानसिफोरा तालिबाननि जि उदखार जि इनाय अयथासार बेखौनो बरायदों दा भारतआ सांग्रां जानांगौ गिनांगौ दङ बे खोथाखौ बुंदों आरो बेनिफ्राय जाबाय मा नैबे टिप्स टु कीप चिल्ड्रेन सेफ फ्रम COVID-19 बेखौ नोंथांमोना फरायनाया गाहाम जे खुदियाफोरखौ बोरैहाय कभिड साग्लोबनायनिफ्राय रैखा खालामनो हायो बेनि माखासे खायदा दङ बे ड्राग्स और रुपीस 2 crore seized daily आरो बुंदों मा सानफ्रोमबो 2 कौटि रांनि ड्राग आसामाव जब्द खालामनो हागासिनो दङ बेखिनियानोसै दा सेन्टिनेलनिफ्राय बेनिफ्राय जुग संख होननाय बांला रादाब बिलाइ बेहाय दङ सामाजिक माध्यमे तालिबानी कब्जाय भारतीयरा जे तालिबानफ्रा जोंनि भारतारि मानसिफोरखौ कब्जायाव लादोंमोन 150 नाथाय हगारफिनदों बेखौनो बुंदों आरो प्रथम फट'आ ছেলেমেয়েদের একসঙ্গে লেখাপড়া নিষিদ্ধ गिबि फट'यानो जाबाय तालिबाननिया जे हौवा हिनजाव बा लाइमोनफोर सेंग्रा सिख्ला एखेलगे फरायनो मोना आलादा आलादा जानांगोन गाज्रि नङा बियो नंनायालाय बेनिफ्राय बाल्मिकिर संगे तालिबाনের तुलना उर्दू कबिर बिरुद्धे एफआईआर सासे दुथां उर्दू थुनलाइनि कवि बे उर्दू थुनलाइनि कविया खन्थाइगिरिया तालिबानखौ बाल्मिकिजों रुजुदों बेथ' हामाखै बे आरो दा बेखौ धिक्कार होदों आरो हमनांगौ होननानैबो बुंदों बेनिफ्राय বঙ্গোপসাগরের সঙ্গে জলপথে যুক্ত হচ্ছে বরাক ব্রহ্মপুত্র सर्बानंद सनवाला बुंदों जे बंगोपसागरजों नर्थ इस्टा सोमोन्दो जागोन बा फोनांजाबजिगोन आरो फोनांजाबनाय दैयानो जाबाय ब्रह्मपुत्र बे आरो माल रोगानायावनो बांसिन बाहायगोन मानसि रोगानायाथ' आरो बहा बेखिनियानो दानिया অসমীয়া খবৰ होननाय रादाब बिलाइ बेहाय दङ जे हातजोर কৰিছো আমাক কঠোৰ হ'বলৈ বাধ্য নকৰিব आसामनि सावस्रि मन्त्री केशव महन्तआ सिबाय आखाइ खबजोबनानै बुंदों जे आखाइ खबजोबदों नोंथांमोना जोंखौ रायजोफोरा आरो जोंखौ गोख्रों जानो बा कठोर गोरा जानो बाध्य खालामनो नाङा माने बिदिया जाबाय मा ओरैहाय जे गोबाङानो कभिडनि जि भेक्सिन बेखौ लानो गोसो गैया होमबाथ' हादोरखौ बासायनो थाखाय मानसिखौ बासायनो थाखाय हमी भेक्सिन होनांगोन नै बिदि पर्यायसिम जाथे थाङा बेखौनो खावलायदों आरो बेनिफ्राय जाबाय मा नैबे मानि লৈছো দাম বৃদ্ধি হৈছে কিন্তু রদ কৰাটো সম্ভৱ নহয় ভৱেশ কলিতা বিজেপিनि रायजो आफादगिरि बे माबा लाजिथाव बाथ्रा बुंदों दाम बांनायखौ मानिनानै लाबायनो दामा बांदों नाथाय बेखौ बन्द खालामनो हाया मा जाखो मानिथो सोरखार जाखो बिलाय माखौबा बन्द खालामनो हायिया गाज्रि बांनायखौ बन्द खालामनो हायिया मा सोरखार बिलाय
राज्यर एकदमै 7 कोटी मानुहे एतियाव पोवानाय भैक्सिन मोनसे माबा खारि मोनदों जोङो दा बेहाय होनदोंमा 1.7 कोटी मानसियानो दासिमबो मा मोनाखै भैक्सिन मोनाखै बेनिफ्राय जोंनि आसामाव मानसिया दङ 3 कोटीनि एसे बारा दा 3 कोटीनि मादाव 1 कोटील' मोनदोंब्लाथ' जे सैसेल'सो मोनदों भैक्सिनखौ बांसिनानो मोनाखै अखमिया खबरनिफ्रायबो बेनो जे सिंनि रादाबफोरखौ जों फरायनो हालिया समनि आंखाल नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै जगार खालामनानै फरायदो आरो बिनि उनाव फैबाय दैनिक अखम होननाय रादाब बिलाइ बे हाय दङ माद्रासा टेटर प्राहिंगिकता नाय जोंनि आसामनि गिबि माबा सोलोंथाइ मन्त्रि डॉक्टर रनस बेगुआ बुंदों माद्रासा टेटजों जेबो लोब्बा गैया माद्रासा टेटर प्राहिंगिकता नाय बेखायनो टेट पास जानायफोरा माने माद्रासाजों टेट पास जानायफोरा साख्रि मोना बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय मा बिरोधीर भुलर बाबै बस्तुर दाम बारिसै जयन्त मल्ल मा लाजिनांथाव बाथ्रा बुंदों बेरेखा हान्जानि गोरोन्थिनि थाखायसोनो रायजोआव बेसादनि बेसेन बांदों आरो गावसा जेबो दाय गैला आरो सामलायनोबो गोसो गैला बेनिफ्राय जाबाय मा गुवाहाटीत घरे घरे सन्धान सलिबो टिका नलुवा लकर गुवाहाटीयाव एक नखर नागिरगोन जाबाय जे सोर भैक्सिन लादों सोर लायाखै जायफोर लायाखै बे लानांगौ बे आरो बेनिफ्राय ছাত্র ছাত্রীর নাম ভর্তি উচ্চ শিক্ষার সমস্যা সমাধান করার দাবি যে খিলঞ্জিয়ার সুরক্ষা আন্তঃরাজ্যিক সীমা সমস্যা সমাধানের दाबि बेखौ आसुआ खालामदों छात्र हन्था आसामनि छात्र हन्थाया बे दाबिखौ खालामदों जे फरायसाफोरनि जे एडमिशननि आरो गोजौ सोलोंथाइ लानायनि जेंना बेखौ सुस्रांनांगौ बेनिफ्राय मोनसे जाबाय मा ভ্যাকসিন ঋণ রেহাই সিন্ডিকেটর বিরুদ্ধে অভিযান অসফল রিপুন বরায়া बुंदों कांग्रेसनि नेता रिपुन बराया बुंदों जे मानसिफोरनो भैक्सिन होनाय माइक्रो फाइनेन्सनि दाहार रेहाय होनाय सिन्डिकेटखौ होबथानाय बेफोरबादि खामानिफोराव आसाम सरकारा आसामनि बीजेपी सरकारा फेलें जादों बे खोथाखौ बुंदों आरो मोनसे रादाब दंबावो कोविड परिस्थिति मानुहक भालपुआ कबिर बेदना नीलाचलपुरर आश्रमत एगराखि काव्य ऋषि सासे ऋषि बादि मानसि नीलाचल हाजोआव आरो बियो माने मानसिखौ अनसायदों बे आरो दा जोङो जोबथा रादाब बिलाइयाव थांनोसै बे जाबाय नैबे माबा आसाम ट्रिब्युन गांसे इंराजि रादाब बिलाइ दिनै बेहाय दङ फुल भैक्सिन कभारेज इन कामरुप मेट्रो बाय आगस्ट 31 आगस्ट दाननि 31 नि सिगां गासै महानगराव गुवाहाटी महानगराव भैक्सिन होनाया मावफुंजाजोबगोन दा हायैनो हाया जा हक मोजां खोथा बियो गोजोननाय खोथा बेनिफ्राय जाबाय मा बेखौबो रेशन कार्डनि खोथाखौ बुंदों रन्जित दासआ इंलिशाव बे रादाब बिलाइया सेबखांदों स्टेट गभ लॉन्चेस वन नेशन वन रेशन कार्ड स्कीम जे राज्य सरकारा भारतनि नरेंद्र मोदीनि वन नेशन वन रेशन कार्ड होननाय स्कीमखौ लॉन्च खालामदों बेनिफ्राय Indians detained on way to Kabul airport later released जे काबुल बिरखं गाथोनाव थांनाय समाव गोबां भारतारिफोरखौ तालिबानफोरा हमथानानै लाखिदोंमोन उनाव अदेबानि
रिलिज होयो बेखिनियानोसै आसाम ट्रिबुननिफ्राय दा जोंनि रादाब फरायनाय बे रादाब फरायनायाबो जोब्बायानो बेखायनो जोंनि दिनैनि जि हाबाफारि बेखिनियावनो जोब्बाय जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय सिबिनाय आरो हामलायनाय बावनानै एसेखिनियावनो फोजोबबाय दिनैनि हाबाफारिखौ गोजोन्थों।